मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो। नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल'। दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन, हिल्स आरो प्लेन्स। रिसेन्टलि जि रिकमेन्डेसन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों। दा बेवहाय जोंनि जि इम्पेक्ट बिनि जि मोनसे इम्पेक्ट बियो उनाव जोङो नुनो मोनगोन। बियो बारा मोजां जानाय नङा। बियो जि केटेगरियानो बानाया मानो थांनाय खनसेनि डिलिमिटेसनावबो गोबां आन्दलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सिटखौ दोनफिननाय जादों। नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेसना बारा जाबायमोन आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन, बेयो रोखा। जिहेतु थांनाय 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय, बे जाथायखौ लानानै UPPL आरो एबसुखौनो डाइरेक्ट मोनसे बेवहाय सोमोन्दो दं एबा बे समाव बिथांमोननि थुनज्लायनायावनो बिथांमोननि जे नाजानायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनसे अजद होबाय थानायखौ नुनो मोन्दों। मा बुंगोन थारैनो? खिन्थु आं कुनुदिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगो, UPPL निफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगो। बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया। खारन बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रिम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा। जोङो हारिखौ दानो फैदों, हारिखौ मदद होनो फैदों, हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो। जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन, थै थागोन, जिउ थागोन, साननो हानाय मेलेम थागोन, गोसो थागोन, जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों। स' बेयो बेसलेस मोनसे माने मा होनो दाय जाबसिननाय। बेखौ आङो आंनिफ्राय बेखौ आं कमप्लिटलि रिजेक्ट खालामो। बेवहाय एडमिनिस्ट्रेसनाव थानाय मानसिफ्रा, सरकाराव थानाय मानसिफ्रा राइट टाइमाव राइट रेसपन्सखौ होनांगोन आरो रेसपन्सा जेब्ला सासेया रागा जोंगोन सासेयाबो रागा जोंफानाय नङा। जेरैबायदि बेवहाय बुंनाय जादों जे जोंहा आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नामा, आंखौ माबा नागिरदोंमोन नामा, बै सोदोबफ्रा बारा मोजां नङा। नोंथांनि मोनसे समाजारि बिजोङाव जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन, बै समाव नोंथाङा नैबे मोनद' हारिनि एबा एसटिनि सायावनो नोंथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे खांख्राइ साम' गासिबो जाजोब आरो एसटियाव बयबो फैजोबो होननानै ज' खामानि मावलायनोसै होननानै। बे भिडिअ'आ जोबोद समाजारि बिथिङाव बा बिजोङाव गोसारदों। दा रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ बेखौ लानानै सोंलु खालामदों जे फरायसा आफादावल' थायोब्ला हारिनि थाखाय खामानि मावो बा हारिनि थाखाय बे समाव जुजियो बा नाङो बाथ्रा बुङो, नाथाय जेब्ला राजखान्थियाव फैयोब्ला बे बाथ्राया सोलायो होननानै बाथ्रा बुङो। बै बाथ्राया दाबो दङ। दा जायफ्रा जोंखौ मुगैयो, जायफ्रा जोंखौ लैलैसैसै खालामोमोन, बै मानसिफ्रानो दिनै जोंजों एखे हारियाव फैनो नागिरनाय, बेखौसो आङो बुंदोंमोन। आरो बेयो साननांगौ बाथ्रा जे दिनै बिथांमोना इनसिकिउर जादों होननानै बुंदों। आसामाव माखासे हारिफ्रा इनसिकिउर जानानै एसटि नागिरदों होनदों। दा बिथांमोना सोरजों इनसिकिउर जादों? बिथांमोनानोथ' राजा मन्त्रि जाजोब्बाय, बिथांमोनानोथ' आसामखौ सालायबोबाय। दा आसामखौ जाय हारिफ्रा सालायबोबाय उदांस्रिनिफ्राय नैबे समसिम, बे मानसिफ्रा जुदि दिनै इनसिकिउर जाबायब्ला, जोंनि संबिधाना जुदि बिथांमोनखौ सिकिउरिटि होयाखैबा, प्रटेक्सन होनो हायाखैब्ला, माया बिथांमोनखौ प्रटेक्सन होगोन? बबे जुक्तियाव दङ जे एसटि जाबा प्रटेक्सन मोनगोन होननानै? खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव बरायना लाबाय। आथिखालाव मोनसे आसाम नाङैनो मोनसे थासारि सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। नोंथांमोना मिन्थिगौ दे बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै बे समाव मोनसे थासारि सोलिनायखौ नुनो मोन्दों। फरायसाफोरा गुबुन गुबुन जायगायाव सोमावसारनाय हाबाफारि, बे हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे समाव सोमावसारदों। सिसि ट'आनि बानजायनायाव बे समाव सोमावसारदों। फारसेथिं जुबिन गार्डनि केस आरो फारसेथिं नैबे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि मोनसे थासारि आरो बेराफारसेथिं बे समाव नोंथांमोनजों दिनैनि मोगा-मोगि आयदा, बे आयदानि गेजेरजों जों सावरायनो थाखाय नाजागोन जे फैबाय थानाय समाव जे जानो गोनां जे आसाम बिधान सभा, बेवहाय UPPL राजखान्थि हान्जानि थासारिया माबायदि जागोन, गोबां बाथ्राखौनो बे समाव मोन्थिनो थाखाय नाजागोन। BTCनि आथिखालनि थासारिया माबायदि, UPPL राजखान्थि हान्जानि जे इयुन बिथांमोननि खामानिया मा, गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो थाखाय नाजागोन। आरो मोनसे समनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर',
आरो आथिखालनि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि मानगोनां बिथाङा दं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाग्रोबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जे आसाम नाङैनो मोनसे थासारि सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों गोबां मोनसे मुभमेन्ट जे गुबुन गुबुन जायगायाव जेराव जों नुनो मोन्दों जे मोनद' हारिया बिथांमोना ST मोननो थाखाय मोनसे जावरिखांदों आरो बेराफारसेथिं बेखौ जे ST थाखानायफोरा मोनसे गिखांनाय फैदों मोनसे समखिखांनाय फैदों जेराव बै थासारियाव बे समाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन जिहेतु आथिखालाव मोनसे जुबिन गार्डनिबो मोनसे थासारि जों नुनो मोन्दों मा बुंगोन बे समाव जुबिन गार्गनि खौ आं बुंनो सानाखै गुबैयै जि शेड्युल ट्राइब लिस्टआव हाबनो थाखाय मोनद' हारिनि जि मोनसे मुभमेन्ट एबा प्रेसार आरो लोगोसे थाखानाय जोंनि जि शेड्युल ट्राइब बिनि जि मोनसे रेजिस्टेन्स एबा अपोज खालामनायनि जि मोनसे थासारि बे थासारिया गोदान नङा बियो 1990 मायथाइनि सिगांनिफ्रायनो माखासे हारिफ्रा आसामाव शेड्युल ट्राइब लिस्टआव हाबनांगौ एबा शेड्युल ट्राइब जानांगौ होननानै दाबि दैखांबोदों आरो बेखौ जोंनि थाखानाय जि ट्राइबेलफोर एबा एक्जिस्टिं जि ट्राइबेल लिस्टआव थानाय गासै 14 हारि बिसोरो अपोज खालामबोदों टाइम टु टाइम आरो एखमबा गेजेर गेजेर ट्राइबेलफोरनि खहा जायाजासे जानांगौ बा जायोबा जेबो माने बेवहाय हेंथा गैया बेबायदि खोथाफ्राबो ओंखारदों नाथाय सासे ट्राइबेल हिसाबै जोंनि खोथाया आगोलनिफ्रायनो बियो क्लियार आरो स्पष्ट जे जोंनि माबा मोनसे खहा जानो थांनायखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आरो हारि हिसाबै जोंनि जि दानि स्टेटास जोंनि जि दानि थासारि बेखौ नायोब्ला सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जों दाबो गोग्लैसोनाय दाबो जोंहा सुप्रिम कर्टआव सासे लयार गैया नांगौ बायदि IS IPS गैया हाइ कर्टआव जोंहा सासे जाज गैया आगोलाव दङमोन दा गैया दा माब्ला जोंनि हारिनिफ्राय आसामनि चिफ सेक्रेटारि जागोन एबा बर'ल' नङा ट्राइबेलफोरनिफ्राय इन्डियानि गुबुन गुबुन सिभिल सार्भिसफ्राव गुबुन गुबुन पस्टआव माला जोंनि ट्राइबेल माहारिनिफ्राय आसामनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनो मोनगोन एबा जायगा मोनगोन बेखौ जोङो दाबो बुंनो हाया दा बेफोरबायदि थासारियाव गुबुन फारसेथिं पलिटिकेल रिप्रेजेन्टेसन दा बे पलिटिकेल रिप्रेजेन्टेसनावबो मालाबा जोङो भइसलेस जानो नागिरो माखासे राजखान्थि केलकुलेसनफोरा थिग जायाबा मोनसे समाव नुनो मोन्दों जे जोंनि क'क्राझार जि लकसभा सीट बेखौ खेबनै प्राय 10 बोसोरनि थाखाय बर' आफादनिफ्राय बिथांमोना मोनसे कनस्पिरेसिनि गेजेरजों गुबुन हारिफोरखौ खौसे खालामनानै बिथांमोना देरहालांनानै जोंनि लकसभायाव जोंनि भइस गैयै मोनसे थासारि खालामदोंमोन जोंनि रावबो जाहाथे भइस होनो हाया दा बेफोरखौ नुनानै दिनैनि जि सम बेवहाय मोनद' हारिनो ST होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावनानै दङमोन बै समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि AGS मोन आरो रबिराम नार्जारी बिथाङा आफादगिरिमोन आरो जोंहा रोंगोरा नार्जारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङमोन बै समाव दिलीप सिंह भुरिया कमिटि मोनसे बानायदोंमोन शेड्युल ट्राइब कमिसन मोनसे बानायनाय जादोंमोन बेयो 2002 निफ्राय 2004 दा बै समाव बेबायदिनो बे मोनद' हारिनि ST होनांगौनि सायाव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन हरदों बिनि सायाव ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया बे कमिसनखौ दानानै होदोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो खानापारायाव लोगो हमदोंमोन आरो बै समाव जोंनि जि पाट्रेश्वर बसुमतारी बिथाङा सासे ACS अफिसारमोन उनाव नमिनेट IS जादों दा बिथाङा रुंसारि जालांबाय दा बिथांनि जोंखौ मदद खालामनायजों आरो जोंनि सासेल' नायल' जाल' जाजमोन प्रनय मोसाहारी बिथां आरो बे गोबां मानसिफोरनि माखासे मददजों जोङो दिलीप सिंह भुरिया कमिटिनो मोनसे कमिसननो मोनसे मेमरेन्डाम गथायदोंमोन आरो बै समावनो जोङो बे जौगानाय हारिफोर जायफोरनिखि बे मोनबा जि क्राइटेरिया ट्राइबेल जानांगौब्ला बेखौ बिथांमोना जे फुलफिल खालामा
बेखौ लानानै जों मोनसे मेम'रेन्डाम गथायदोंमोन आरो बे मेम'रेन्डामाव जों होनो हादोंमोन जे बै जेब्ला कनस्टिटुयेन्ट एसेम्बलि दङमोन शिलंआव बै समावबो माखासे हारिफ्रा MLA दंखायोमोन जेब्ला भारतआ उदांस्रि जायाखैमोन भारत उदांस्रि जानायनि उनाव बिथांमोना पलिटिकेलि मोनसे डमिनेन्स मोनसे बिथांमोननि जि डमिनेसन बेखौ बिथांमोना अरायबो दोनदों माखासे हारिफ्रा आसामाव राजधानिया फैनायनि उनावबो जेसेबां केबिनेट फर्म जादों बेवहाय सासे नङा सासे केबिनेट मन्त्रि बिथांमोना थायो जि समाव जोंहा गैयामोन बिथांमोना गुबुन गुबुन पस्टफ्राव जेरै भाइस चेन्सेलर थायो बिथांमोननिफ्राय कलेजफोरनिफ्राय प्रिन्सिपाल थायो गोबां ACS अफिसार थायो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बिथांमोननि जि स्टेटास बेखौ मोजाङैनो गथायनो हादोंमोन आरो बै समावनो दिलीप सिंह भुरिया जि कमिटि आरो बिनि चेयारमेन दिलीप सिंह भुरिया बिथाङा जोंनो बुंदोंमोन जोबोद क्लियारलि जे बे हारिफ्रा मालाबाबो ST जानो हानाय नङा होननानै दा जों नुदों जे प्राय 9 खेब RGIआ रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया बेखौ टार्न डाउन खालामदों बिथांमोननि प्रप'जेलखौ रिजेक्ट खालामदों दा मालाबा ST कमिसनखौ इनफ्लुयेन्स खालामनानै जि ट्राइबेल रिसार्च इन्स्टिट्युट TRIखौ इनफ्लुयेन्स खालामनानै बिथांमोना माखासे रिकमेन्डेसनफोरखौ हरो नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल' दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन हिल्स आरो प्लेन्स रिसेन्टलि जि रिकमेन्डेसन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों दा बेवहाय जोंनि जि इम्पेक्ट बिनि जि मोनसे इम्पेक्ट बियो उनाव जोङो नुनो मोनगोन बियो बारा मोजां जानाय नङा बियो जि केटेगरियानो बानाया मानो आरो जोंनि जि डेमोग्राफि बियो अरायबो मोनसे चेलेन्जिं सिटुएसनाव दङ मानोना जोंनि सुबुं अनजिमाया बाङाखै गुबुनफोरनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ दा बेखौ नायनानै जोंनि जि मोनसे लकसभा सिट थांनाय खनसेनि डिलिमिटेसनावबो गोबां आन्दलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सिटखौ दोनफिननाय जादों नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेसना बारा जाबायमोन आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन बियो रोखा गुबुन फारसेथिं जि रिडिलिमिटेसन जालांबाय बेवहाय जोंनि बड'लेण्डनि जि एसेम्बलि सेगमेन्ट एसेम्बलि सिट बियो गासै 15 जाबाय दा कनस्टिटिउसनाव जि 332आव जि रिजार्भेसन दङ दा बे हिसाबै सुबुं अनजिमा बांनाय एबा सिटनि बिबाङा बांनाय लोगो लोगो बड'लेण्डआव जोंनि ST जि सिट बियो एसेम्बलि गासै 6 दङ 6निफ्राय बियो बांनांगौमोन नाथाय BTC एकर्डनि 4.7 जि मोनसे क्लज दङ बेवहाय BTC जायोब्ला जेब्ला डिलिमिटेसन जागोन अब्ला बिनि एडभार्सलि एफेक्ट जाहाथे जाया होननानै मोनसे वार्ड होदों जे बिनि रेशिय'आ मेनटेन जायो दा बैखौ दहाय लानानै आसाम सरकारनिफ्राय जोंनि सिटखौ ST सिटखौ बारायाखै बेखौ गवालपारा कार्बि आंलं गुबुन गुबुनाव बारायनाय जादों दा बेखौ जों नारा नाथा नाजादोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ दहाय होनानै बेखौ बारायनाय जायाखै दा नंखायनो 125 एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगो बे क्लजखौबो जोङो सोदांनांगौ दङ जाहाथे जोंनि ST सिटआ बाङो नङाब्ला जोंनि रिप्रेजेन्टेसना उनाव बिराद चेलेन्जिं जागोन दा बे गासैबो थासारिखौ नायनानै दिनैनि समाव ट्राइबेल आफादफोर CC2आ दुलाराय बर' फरायसा आफाद जिखिनि ट्राइबेलनि भइस बिथांमोना होदों बियो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेवहाय बयबो खामानि मावनांगौ मोनसेल' खोथा जे ट्राइबेल माहारिनिफ्राय सोरबा आफादानो जा सोरबा इन्डिभिजुवेलानो जा बेवहाय हेंथा होनाय रोखोमनि जेबो भइस ओंखारनाया मोजां जानाय नङा होननानै आं सानो सोरबाया सोमावसारनायखौ मोजां मोना बा बेबायदि राजखान्थि जाहोनावनो जा बा गुबुन जाहोनावनो जा बेवहाय बाहागो लानो हायाखै बिथाङा बा बियो सिरि थानांगौ खिन्थु जि मोनसे प्रसेस दायो बेखौ माने जुदि जोंनो जास्टिस नांगौब्ला जुदि जोंनि थाखानाय अधिकारखौ एबा मोन्थायखौ जाहाथे रावबो लांनो हाया बेखौ नांगौब्ला बे थासारिखौ जों अराय सम नोजोर बोनांगोन आरो नंखायनो बे बेलायाव गोबां प्रसेस दङ नो डाउट बियो दिल्लीयाव थांगोन पार्लियामेन्टआव बिनि माखासे बिल पास खालामनायनि प्रसेस खालामनांगोन नाथाय थेवबो भारतनि संबिधाना अलरेडि 106 बार 106 खेब एमेन्डमेन्ट जाबाय गतिके आरोबाव एमेन्डमेन्ट जागोन जानायनि प्रसेसआव अराय सम थायो दा नंखायनो जेला मेजरिटियानो बिखौ एक्सेप्ट खालामो आरो गोबाङानो बिखौ सापर्ट होयो आरो आसामाव नायनो थाङोबा
प्राय गोबां राजखान्थि हान्जायानो बिनि फेभाराव खोथा बुङो दा नंखायनो जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि जायफोर ग्रुप्स दङ जों खौसे जानानै बेवहाय गसंथानांगोन आरो बेवहाय अरायबो जोंहा मदद दङ गुबुन हारिफ्रा राजखान्थि भाबे गुबुन गुबुन अधिकारफोरखौ जेरै बिथांमोना बिदों जि स्टेटासाव दङ बेवहायबो होनो हायो दिनै बिथांमोननो OBC हिसाबैनो गोबां सुबिदाखौ होबावनो हायो अलरेडि 27% बिथांमोना एन्जय खालामो आरो अलरेडि माखासे कमिउनिटिसफोरनो आसामाव जि मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुनाव कटाफोरखौ होखाबाय बिथांमोननो माखासे मा होनो रिजार्भेसन कटा बानायनानै होदों दा नंखायनो गुबुन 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 लामाजों बिथांमोननि हप्स एन्ड एसपिरेशनखौ फुलफिल खालामनो हायो नाथाय बेवहाय गोथौ मोनसे कनस्पिरेसि दङ ट्राइबेल माहारिफोरखौ माने फोजोबस्रांनायनि आरो जोंनि आइडेन्टिटि जोंनि जि मोनसे सिनायथि बेखौ डाइल्युट खालामनायनि मोनसे गोथौ कनस्पिरेसि बेयाव अरायसम थायो दा बेखौ लानानै जोङो बयबो सानसुमै मेलेमजिबि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बेवहाय जों साननांगोन खालि मोनसेल' खोथा जे बेवहाय फिजिकेल कनफ्लिक्टखौ जों मालाबाबो वेलकाम खालामनो हाया नंखायनो सोमावसारगिरिफ्रा बेखौ नोजोर बोनांगोन जे जेब्ला जों सोमावसारगोन जोंनि आर्गुमेन्टफोरखौ होगोन जोंनि खोथाफोरखौ बुंगोन अब्ला जोङो मेक्सिमाम लेभेलाव जोङो ट्राइ खालामनांगोन जे बेवहाय खुनु रोखोमनि जाहाथे कनफ्लिक्ट जाया मोनसे रायजो राजाफोरा मोनसे क्लियार मोनसे मेसेजखौ लुबैबाय थादों फरायसाफोराबो बे बाथ्राखौनो बुंदों जे मोनद' हारिनो ST होनायाव थाखानाय STआ इफेक्ट गोलैयालासिनो एबा जेबो खहा गैयालासिनो जे बिथांमोननो STखौ होनांगौ होननानै राजखान्थियारि मोनसे डायलग बे सोलिदों होननानै बाथ्रा बुंथिदों दा बे बिथिङाव रायजो राजाफ्रा लुबैदों जे बे आयदायाव जे मोनसे क्लियार मोनसे मेसेजखौ लुबैदों जुदि बेवहाय मोनद' हारिनो जुदि ST होनायाव थाखानाय STआ खहा गोग्लैयालासिनो माबोरै होनो हायो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सोंलु खालामदों मा बुंगोन बे समाव निश्चय बेखौ नर्मेलि जि जों सिन्था खालामो जे बेवहाय डाबल रल मोनसे लानाय बायदि नुयो एबा राजखान्थिनि सार्थआव खोथाफोरखौ बेबायदि बुंनायखौ नुनो मोनो नाथाय बेवहाय आं बेखौनो बुंदों जे सोरबाया जुदि उसुबिदा मोनथारदोंबा बा गावहा जुदि राजखान्थिनि मायबा बाथ्रा सानदोंबा बियो बेखौ बुङालासिनो सिरि थानो हायो नाथाय बेखौ जेब्ला नोंथाङा मायबा मोनसे अपिनियन होगोन एबा माबा मोनसे जुक्ति होगोन बै जुक्तिया ओरैबायदि जानाङा कि जोंनि गावनि जि थाखानाय अधिकार बेखौ सोरबाया सेना लांनायाव एबा सोरबाया बेखौ मा होनो डाइल्युट खालामनायाव जाहाथे जगदान होनाय बायदि एबा दाजाबनाय बायदि जाया बा पजिटिभ बुंनाय बायदि जाया बेखौ जोङो रोखा बुंनांगोन मानोना आसामनि गोबां हारिफ्रा जोंनि जौगानायखौ एबा जोंनि मोजांखौ मालाबाबो लुबैयाखै नङाब्ला जों दिनैसिम बेबायदि रोजा रोजा जिउ होनांनाय नङामोन थै होनांनाय नङामोन दा बे गासैबो हिस्ट्रिखौ गोबाव समनि नङा लास्ट 50 इयार्सनि हिस्ट्रिखौ नायबानो नुयो जे सोमावसारालासिनो जिउ होआलासिनो थै होआलासिनो जों जेबो मोनाखै दा नंखायनो इन नर्मेल सिटुएसन नर्मेल केस बेखौ जुदि सोरबाया मायबा मोनसे इनिशियेट खालामदोंबा बेखौ जोङो गोरलैयै लानो नाङा दा नंखायनो जोंनि जिखिनि एनार्जि जोंनि जिखिनि रिसोर्सेस जोंनि जिखिनि केपासिटि बेखौ मेक्सिमाम लेभेलाव जों एप्लाइ खालामनांगो आरो बेवहाय जोंनिफ्रायनो माबा मोनसे बेबायदि अपरचुनिटि एबा चान्स होनाय एबा स्कप होनाय बेखौ जोङो मालाबाबो खालामनो नाङा जिहेतु थांनाय 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै UPPL आरो एबसुखौनो डाइरेक्ट मोनसे बेवहाय सोमोन्दो दं एबा बे समाव बिथांमोननि थुनज्लायनायावनो बिथांमोननि जे नाजानायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनसे अजद होबाय थानायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन थारैनो बे समाव बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे एक्चुअलि आङो उनाव मिथिदों जे बे जाथाया जानायखौ मिथियाखैमोन मोनाबिलियाव मिथिदों आरो अब्ला आंबो शक जादों जे इसिबां गिदिर मोनसे जाथाय जादों बोरै जानो हाखो अब्ला गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव ओंखारनाय एबा WhatsAppफोराव शेयार खालामनाय बेखौ आंबो नायदों बिहरनानै अब्ला नुदों जे जेब्ला बेवहाय बे लाइमोनफ्रा होसिख्रावो एबा खुद्रियो बै समाव बेवहाय पुलिस दङमोन आरो ब्लेक कामान्ड'बो दङमोन आरो आं नुदों जे गेट खाथियाव होख्रावबाय थादों गेटखौ बिथांमोना नारदों किन्तु बे गेटखौ बुफायनाय एबा जोफायनाय जायाखै उनाव गेटखौ नारनायाव हयथ' खुलिनानै होदों आरो बे खुलिना होग्राया हयथ' पुलिसानो जागोन दा खोथाया जाहैबाय जे मोनसेया जाबाय जाय एडमिनिस्ट्रेसनखौ सामलायदों बिथांमोना बेवहाय बिबान दङमोन जे बिथांमोना खुद्रिग्राफोरजों डायलग एबा सावरायनांगौ
मा जादों मा जायाखै एडमिनिस्ट्रेशननि जायफोर क'क्राझाराव DCSPफोर थायो बिसोरनि गेजेरजों मोनसे मेसेज पास खालामनांगौमोन जे इमिडियेट सावरायगोन बा खोनासंगोन खोथाखौ बा मा बुंदों बेखौ जोङो सावरायगोन बेबायदि मोनसे हयथ' राइट टाइमाव मेसेज पास खालामोबा बे लेभेलाव थांनाय नङामोन होननानै आं सानो दा जि जादों बेवहाय बे जि थासारि बेखौ मोनसे जेनेरेशनेल रेबेलियन होननानै बुङो आं जेखौ बुजिनानै मोनो दा बै समाव बे लाइमोनफ्रा एक्सट्रिम लेभेलनि मोनसे साननाय फैयो आरो बिथांमोनाव गिनाय फैयो दा बे ST इस्युखौ लानानै आं नुदों जे एसेम्ब्लियाव मोनाबिलियावसो पास जादों बिनि सिगाङावनो सोर अर्डारखौ होग्रोनाय एबा बेवहाय सोर थांग्रोनाय दा बे एसेम्ब्लिनि जि अर्डार पास जानाय बा एसेम्ब्लियाव जि मिनिस्ट्रियेल कमिटिनि जि रिपर्ट पास जानाय आंनि बुजिनायाव बे लाइमोनफ्रा बै रिपर्टजों बारा सोमोन्दो लायाखै मानोना बिथांमोना साननै सानथाम सिगांनिफ्रायनो जे ST बिग्राफोरनि धरना होनाय रैली खालामनाय STखौ होबथाग्राफोरनि धरना होनाय रैली खालामनाय आरो फरायसा समाव बयबो जोंनि समावबो जों सानदोंमोन जे बै समाव जि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय जाय फरायसाफोर फैयो बिसोरनो मोनसे स्कलारशिप मोननाया बेसेबा गिदिर बाथ्रा स' ST स्कलारशिपखौ गोबाङानो मोनो गोबाङानो मोना जोंबो मोनबोआखैमोन जोंनि समाव होयोमोन नाथाय स्कुल कलेजाव जों मोनबोआखैमोन माखासे सिस्टेमेटिक फल्टनि थाखाय माखासे अफिसारफ्रा इन्टेनसनेलि बे स्कलारशिपफोरखौ बबेबा इन्स्टिटिउसनाव मोनहोआमोन जाय अफिसारफ्रा जोंनि नङामोन दा बै समाव जायफोर कलेजाव फरायदों इउनिभार्सिटियाव फरायदों बे फरायसाफ्रा गावसोरनि भबिसतखौ लानानै हयथ' समखिदों जे जोङो नेक्स्टआव जुदि एडमिसन मोननांगौब्ला एसे मार्क्सफ्रा खम जायोबा जों मोननाय नङा बहाबा साख्रि मोननांगौब्ला जे जुदि बे ST खथायाव गोबां अनजिमानि सुबुंफ्रा हाबफैयोबा जों बेखौ मोननाय नङा दा बेखौ नुनानै जे मोनसे क्लासनि स्टुडेन्टफ्रा बेखौ समखिदों बा इयुथफ्रा समखिदों आरो बेखौ लानानै बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि खुद्रिनायखौ बेवहाय दिन्थिदों दा नंखायनो बेखौ ना UPPL ना एबसु नंगौ बेवहाय फरायसा आफादनि फिरफिलाखौ लानायखौ आं नुदों आरो जायखिजाया फरायसाफ्रानो फरायसा आफादनि फिरफिलाखौ लायो बिथांमोना फरायसा हिसाबै इउज खालामदों जानो हानाय किन्तु आं कुनुदिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगौ UPPLनिफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगौ बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया खारन बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रिम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा जोङो हारिखौ दानो फैदों हारिखौ मदद होनो फैदों हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन थै थागोन जिउ थागोन साननो हानाय मेलेम थागोन गोसो थागोन जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों स' बेयो बेसलेस मोनसे माने मा होनो दाय जाबसिननाय बेखौ आङो आंनिफ्राय बेखौ आं कमप्लिटलि रिजेक्ट खालामो बेबायदि माने साननायखौ जाय लाबोदों बेखौ आं सोंखारियो किन्तु इयुननि समाव जाहाथे जोंनि जि खुद्रिग्राफोर बिथांमोना एखनबा जेनजि माबा माबिनि खोथाफोर ओंखारदों आं बेखौनो खावलायगोन जे संघर्ष आरो निर्माण मोननै पार्ट थायो बर' हारिया प्राय 30-40 इयार्स जों संघर्ष खालामबोबाय दा जोंनि निर्माणनि बाथ्रा जों सेक्रेटारियेट मोनसे लुबाय मोनसे सोमावसारनायनि उनाव दिनै क्वार्टार लुबाय माखासे इन्स्टिटिउसन जोङो मोननो हाबाय बे जिखिनि जोङो क्रिएशन एबा जोंनि सृष्टि जों बेखौ मालाबाबो डेस्ट्रय खालामनो नाङा जेसेबां लेभेलनि एक्सट्रिम लेभेलनि प्रभक माने खालामथों एबा खुद्रिनाय एबा रागा जोंनाया फैथों जों जाहाथे जोंनि माबा मोनसे प्रपार्टि बेखौ डेमेज खालामा मानोना बर' हारिनि जायफोर हिस्ट्रिकेल जे जोंहा मनुमेन्ट्सफोरमोन माखासे गोनां गोनां बिथिंफोरमोन बियो अलरेडि डेस्ट्रय जालांजोब्बाय दा नैबे समा जाबाय निर्माणनिसो सम बेवहाय जोङो जोंनि जोहोलावफोरनि मुसुखाखौ बानायदों जोङो गेट बानायदों जेराव सेरजा सिफुंखौ जोङो लाबोदों गुबुन गुबुन जोंनि हारिनि सिनायथिखौ दानो थाखाय हारिनि सिनायथिखौ मुलुगाव होनो थाखाय माखासे जोङो सृष्टि खालामनांगोन निर्माण खालामनांगोन अनलि बिल्डिंल' लुबाबो जानाय नङा जे माखासे गोनां गोनां जि बिथिंफोर आयदाफोर हारिमु बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङावनो जा धोरोमनि बिथिङावनो जा बे जोङो सृष्टि खालामनांगोन दा नंखायनो रेबेलियननि जि सिन्ता जे हारिनि रैखाथि हारिनि थामोनथा हारिनि राजखान्थि अधिकार हारिनि संबिजितनि मोन्थाय बे रेबेलियननि जि मोनसे जेनेरेशनेल रेबेलियन बेयो जोंनियावल' नङा वर्ल्डआव गुबुन गुबुन जायगायाव जालांदों जोंनियावबो थांनाय मोननै मोनथाम जेनेरेशन जालांबाय दा गोदान जेनेरेशना
नुदों जे हारिया थांना थानांगौबा जोङो खुद्रिनांगोन जोङो आन्दलन खालामनांगोन सोमावसारनांगोन दा बे मोजां मोनसे बाथ्रा जोङो सोमावसारनायखौ जोङो लांनांगोन जांख्रिखांनांगोन आरो भाइब्रेन्ट हारि हिसाबै कुनु मोनसे इनजास्टिसखौ एक्सेप्ट खालामनाङा दैट्स ट्रु बियो सैथो नाथाय कुनु रोखोमनि जाहाथे डिस्ट्राक्शन धंस'खौ खालामा आं बेखौसो खावलायगोन आरो राजखान्थिफ्रा हाब्रु सारनानै राजखान्थि खालामनाया गोबाव सम जाबाय दिनैनि नङा लांनाय 30-40 बोसोराव बर'फ्रा गावजों गावनो माने दाङाबाजि जानानै बुजिस्लाबैयाव हाब्रु सारलायनानै राजखान्थि खालामनानै गोबां जोंनि आगोमा दैदेनगिरिफोरखौ जों खोमानानै लाबोदों दा बे हिस्ट्रिफ्रा जाहाथे मालाबाबो रिपिट जाया जोङो कनस्ट्राक्शन हारिनि थाखाय दानायनि खामानिखौसो जोङो मावलांनांगौ बेवहाय नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेगखौ नोंथाङा मख'दों बेनि अनगायैबो जोङो इन्डियानि फ्लेग बेखौबो लानायखौ नुनो मोनदों थारैनो बे आयदाखौ लानानै राजखान्थि खालामनायनि मोनसे थासारिखौ नुहुरदों नामा नोंथाङा ना राजखान्थिनि बाथ्रायानो गैया बेवहाय आं बुंदों जे बेखौ जेनेरेशन रेबेलियन मोनसे जेनेरेशन मुलुगनि हिस्ट्रिखौ नायोबा चाइनायावनो जा गुबुन गुबुन हादोरावनो जा थांनाय बोसोराव बांलादेशआव गोबां जायगायाव स्टुडेन्टफ्रा सोमावसारबोदों दा बे सोमावसारनायफ्रा जिखुनिखि जेनेरेशनेल रेबेलियन होनना बुङो सोमावसारनाय बियो एक्सट्रिम लेभेलाव थाङो मालाबा आरो मालाबा बियो मोनसे लेभेलाव बियो जोबहैयो दा बेवहाय एडमिनिस्ट्रेशनाव थानाय मानसिफ्रा सरकाराव थानाय मानसिफ्रा राइट टाइमाव राइट रेसपन्सखौ होनांगौ आरो रेसपन्सा जेब्ला सासेया रागा जोंगोन सासेयाबो रागा जोंफानाय नङा जेरैबायदि बेवहाय बुंनाय जादों जे जोंहा बिथां आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नामा आंखौ माबा नागिरदोंमोन नामा बै सोदोबफ्रा बारा मोजां नङा स्ल'गान होनायाव नुदों जे जोंनो बिथांखौ नांगौ होनदों मिन्स बिथांमोना चिफखौ नागिरदों फ्रम दा पजिशन अफ चिफ रेसपन्सखौ नागिरदों दा बेखौसो जानो हागौ फरायसाफ्रा एबा लाइमोनफ्रा बुंदों दा बैखौ जुदि मोनसे कालार होनानै आंखौ बुथारनो नागिरदों चेलेन्ज माने मोनसे चेलेन्जनि रेसपन्सआ चेलेन्ज नङा अब्ला बियो डिस्ट्राक्शन जागोन स' गभर्नमेन्ट एनि जायखिजाया गभर्नमेन्ट बियो सोरबा सासेया खुद्रिदों दुखु मोनदों सोमावसारदों बेखौ माने जेब्ला दमन खालामनायनि मोनसे नितिजों थाङो अब्लानो बियो डिस्ट्राक्शन जायो धंस जायो बा कनफ्लिक्ट जायो बा बेवहाय ब्लाडसेड जायो दा बर'नि सोमावसारनायखौ मोनसे समाव आसाम गभर्नमेन्टआ दमन खालामनो नागिरदोंमोन जायनि थाखाय दिनै ब्लाडसेड जाबाय सिलाय लानायनि खोथा ओंखारबाय आरो बिनि उनाव दिनै एगेन मोननै मोनथाम सुक्ति जानो गोनां जाबाय गोरोबथा जानो गोनां जाबाय दा दिनैनि समाव जोंनि उइदिन दि बड'लेण्ड रिजन एनि वान सिंगल बड' स्टुडेन्ट युथ्स माबा मोनसे बाथ्रा बुंदो बेयो जुदि गभर्नमेन्टजों रिलेटेड बा गभर्नमेन्ट पलिसिजों रिलेटेड बा गभर्नमेन्टनिफ्राय रेसपन्स नागिरदोंब्ला बेखौ मोनसे पजिटिभ रेसपन्स होनांगौ आरो बेस्ट पजिटिभ रेसपन्स इज द डायलग डिसकासन आंबो 5 बोसोराव गोबां बेबायदिनो फिसा फिसौ सोमावसारग्रा ग्रुपफोर फैदोंमोन बा बिथांमोना सोमावसारनो नाजादोंमोन जेसेबां हायो एडमिनिस्ट्रेशननि मानसिफोरखौ बाहायनानै डायलग एबा डिसकासनखौ खालामदों बिथांमोननि खोथाखौ खोनासंदों आरो गभर्नमेन्टनि दायित्वआनो जाबाय नागरिकनि नोगोरारिफोरनि सिटिजेननि खोथाखौ खोनासंनाय आरो गावनि लेभेलाव हाजोबाबो जानो हानाय बेखौ मावनो थाखाय स्टेट गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ बेखौ पास अन खालामहरबानो जाबाय बिथांमोना बिनि सलुसनखौ होगोन आरो बड'लेण्डआव माखासे मानसिफ्रा कनफ्लिक्टिं सिटुएशनखौ मालाबा वेलकाम खालामो आरो एडभान्टेज लायो स' नंखायनो जिहेतु जोंहा सिसिटुआ दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेखौ सोमावसारखाबाय थादों दा बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा रावबो हेंथा होआबानो जायो आरो जेसेबां हायो डाइरेक्ट इनडाइरेक्ट सापर्टखौ होनांगौ खामानि मावफानांगौ कुनु एगेन्स्ट खोथा बुङोब्लासो बियो खहा जागोन आरो सोमावसारनाय मोनसेखौ साक्सेस खालामनो थाखाय जे मोनसे बेवहाय गेटचार नोंनि मोनसे महरखौ नोङो दिन्थिनांगोन जे एनि टाइम जों खौसे एनि टाइम नांगौबा जों खामानि मावफानो हायो बे खोथाखौ जोङो अराय सम लाखिनांगोन दा नंखायनो जे सोरबा सासे सानै दैदेनगिरिया माखासे बेबेरेबां खोथाखौ बुंनो हायो दा बेखौ जोङो इगनर खालामनांगौ आरो आंनि रिक्वेस्टआ जाबाय मा जे सोमावसारनायाथ' बेयो जेब्ला बेबायदि सिटुएशन फैदो जाखागोन आरो बेखौ जायफ्रा हायो बाहागो लानांगौ हायैफ्राबो सोरबा हायैथ' थानो नाङा खिन्थु सोरबाया जुदि सानदोंबा आं हाया बा आं मानोबा नैबे सिटुएशनाव आङो ओंखारथ'नो नागिराखै बा माबा मोनसे खिन्थु बे मानसियाबो जाहाथे एगेन्स्ट बाथ्रा बुङा आं बेखौसो खावलायदों नैबे एसटि इस्युखौ लानानैनो आरो मोनसे अजद होदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि
रेजिस्ट्रार आरो डिपुटि रेजिस्ट्रार आरो बेनि अनगायै क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ अजद खालामदों जे बे जाथायजों बिथांमोनानो लोब्बा दं आरो जायनि थाखायनो बिथांमोनखौ रिलिज होनायनि मोनसे बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा महिलारिया बेखौ स्पष्ट खालामदों बा बाथ्रा बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों। मा बुंगोन बेथ' गावनि दायखौ मालायनियाव जाबसिननायसो बियो बे आखला माने मा होनो गावनि जि फेलार बेखौ मालायनो दाय जाबसिननानै एरायनो नागिरनाय मोनसे बियो मोनसे मा होनो मोनसे इनिशियेटिभ बायदि बेखौ नुयो। बेवहाय आं सानो जे बेवहाय ना रेजिस्टार ना भिसि कुनु रावनिबो बेवहाय आखाइ गैया आरो आखाइ थानायबो नङा। कुनु रावबो सिनियर मानसिफ्रा बा अथ'रिटिया गावनि फरायबाय थानाय स्टुडेन्टसफोरखौ मायबा मोनसे बेबायदि भायलेन्सआवथ' थिनखाया बेबायदि एनि काइन्डस अफ माने बेबायदि एजिटेसनेल प्रग्रामफ्राव आङो बेबायदि थिननायखौ आं नुनो मोनाखै। आंबो गोलाव सम सोमावसारबोबाय। आंबो कलेजाव थानाय समावबो जों ओंखारलाङोमोन माने बै समाव जेला सेकेन्ड फेज बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन आं कलेजनिफ्रायनो गोबां फरायसाफोरखौ लानानै गुवाहाटियाव जज फिल्डनि धरनायाव लाना थांदोंमोन गंब्रै गंबा बास लानानै आङो कलेजावबो बिबानाव दङमोन। दा बै समाव जोंखौ रावबो बुङाखै इभेन प्रफेसारफ्राथ' जोंखौ होबथादोंसोमोन जे थांनो नाङा बियो फरायनाय सम बा बियो गाज्रि जागोन थासारिया। आरो बिथांमोना जायफोर दायो बिटिसि काउन्सिलाव जिरायनानै दङ बिथांमोनाबो आगोलाव सोमावसारनानै फैनाय गतिके बिथांमोनाबो मोजाङैनो बुजियो जे बबे थासारियाव बिथांमोना कलेजनिफ्राय ओंखारबोयोमोन बबे थासारियाव इउनिभार्सिटिनिफ्राय ओंखारबोयोमोन बेखौ बिथांमोनाबो मिथिगो। गतिके दाख्लै जेखौ नुदों इट इज भेरि आनफर्चुनेट। आरो इडुकेसनेल इन्स्टिटिउसनफ्रा दा गोदानैसो बड'लेण्डआव जादों आरो जोंनि हारिनि रेजिस्टार्ड जोंहा दिनै मोननो हादों। दा बिथांमोना खामानि मावदों हारिनि मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै बिथांमोना खामानि मावगोन आरो इन्स्टिटिउसनखौ फाउन्डेसन टाइमावनो जोंनि माखासे जोंनि फिल'सफि जोंनि थट्स जोंनि आइडियासफोरा बेवहाय हाबफादेरनांगोन थाफादेरनांगोन। दा नंखायनो गुबुनफ्राथ' बेखौ खाबुसो लागोन। दा बेवहाय इउनिभार्सिटिफ्रावथ' जोंनिल' जानांगोन होननाय खोथा गैया गुबुन हारियाबो फैगोन गुबुनाबो फैगोन गाबोन गुबुनखौनो हरनो नागिरगोन। दा भिसिफोरखौ बेबायदिनो गुबुनफोरखौ हरगासिनो दङ डाइरेक्टरफोरखौ गुबुनफोरखौ हरगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे समाव जाय बिथांमोना सिनसियारलि खामानि मावदों गावनि साननानै गावनि हारिनि साननानै गावनि ओनसोलनि साननानै दा बिथांमोननि सायाव आननेसेसारि मोनसे एलिगेसन लाबोनानै बेबायदि एनभाइरनमेन्टखौ गाज्रि खालामनाया थासारिखौ गाज्रि खालामनाया मोजां नङा। आङो खावलायगोन जोंनि बड'लेण्डनि मानगोनां चिफ बिथांखौ जे बे डिसिसनखौ बिथाङा उइथड्र खालामनांगौ आरो मोजां मोनसे थासारि दानानै बयखौबो कनफिडेन्सआव लानानै आवगायलांनांगौ आं बेखौ खावलायगोन। नोंथांनि मोनसे समाजारि बिजोङाव जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बै समाव नोंथाङा नैबे मोनद' हारिनि एबा एसटिनि सायावनो नोंथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे खांख्राइ साम' गासिबो जाजोब आरो एसटियाव बयबो फैजोब होननानै ज' खामानि मावलायनोसै होननानै बे भिडिअ'आ जोबोद समाजारि बिथिङाव बा बिजोङाव गोसारदों। दा रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ बेखौ लानानै सोंलु खालामदों जे फरायसा आफादावल' थायोब्ला हारिनि थाखाय खामानि मावो बा हारिनि थाखाय बे समाव जुजियो बा नाङो बाथ्रा बुङो नाथाय जेब्ला राजखान्थियाव फैयोब्ला बे बाथ्राया सोलायो होननानै बाथ्रा बुंदों। बै बाथ्राया दाबो दंना? आं मोननै बाथ्रा बुंदोंमोन मोनसेया जाबाय जिखौ दा नोंथाङा बुंदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जेब्ला टि ट्राइब्स आरो आहमनि बाथ्रा बुंदोंमोन बै समावबो बुंदोंमोन आङो जे साहा बागाननि बिगोमा आरो साहा बिलाइ खाग्रा एबा जायफोरा बेवहाय मजदुरि मावो बिथांमोनजों मोनसे क्लासावनो हाबनो नागिरदों। दा बेसेबां बियो जुक्ति गोनां बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोना बेनोमोन जे खांख्राइ साम' जानांगौ जायोब्लासो एसटि जागोन होननायनि कारना जे प्रिमिटिभ ट्रेड होननानै बुंदों माने मोनसे गोजाम हारि जे बियो बिनि मोनसे जि मोनसे बिहेभियार एबा बिनि आखुथाय बियो नुजानांगोन। दा बिथांमोना जोंखौनो मुगैयोमोन। बिथांमोना गोजौ धोरोम लानो माने जौगानाय हारि जानो गोजौ थाखोनि धोरोम लानो धोरोमाथ' गोजौ गाहाय थाया नाथाय बिथांमोना बेबायदि साननानै मोनसे समाव गुस्लायबाय एबा गोजौआव थांनो नाजाबाय। दा जाय समाव बिथांमोना जोंजों दै लोंजाबनो फैयामोन जोंजों ओंखाम जाजाबनो फैयामोन आरो जोंनि जानाय लोंनायखौ मुगैयोमोन। इभेन जों जि प्राइमारि स्कुलाव फरायदोंमोन बे प्राइमारि स्कुलनि 1.5 किल'मिटार गोजानाव जोङो थांनानै जि दै दोङो
जोंहा दैमा दोङो मोनसे बेवहायसो जोङो दैखौ लोंहोयोमोन दैमानि दैखौ लोंनानै जोङो प्राइमारि स्कुलखौ कमप्लिट खालामदों दा बेफोरबायदि थासारिया जोंनि मेलेमाव हाबनानै दङ दा जायफ्रा जोंखौ मुगैयो जायफ्रा जोंखौ लैलैसैसै खालामोमोन बै मानसिफ्रानो दिनै जोंजों एखे हारियाव फैनो नागिरनाय बेखौसो आङो बुंदोंमोन आरो बेयो साननांगौ बाथ्रा जे दिनै बिथांमोना इनसिकिउर जादों होननानै बुंदों आसामाव माखासे हारिफ्रा इनसिकिउर जानानै एसटि नागिरदों होनदों दा बिथांमोना सोरजों इनसिकिउर जादों बिथांमोनानोथ' राजा मन्त्रि जाजोब्बाय बिथांमोनानोथ' आसामखौ सालायबोबाय दा आसामखौ जाय हारिफ्रा सालायबोबाय उदांस्रिनिफ्राय नैबे समसिम बे मानसिफ्रा जुदि दिनै इनसिकिउर जाबायब्ला जोंनि संबिधाना जुदि बिथांमोनखौ सिकिउरिटि नायाखैबा प्रटेक्सन होनो हायाखैब्ला माया बिथांमोनखौ प्रटेक्सन होगोन बबे जुक्तियाव दङ जे एसटि जाबा प्रटेक्सन मोनगोन होननानै दा जिखिनिया बै समाव एसटिखौ बिनानै लायाखै संबिजितखौ जेब्ला लिरो संबिधानखौ जेब्ला लिरबाय थायो बै समनि दैदेनगिरिफ्रा बि.आर. आम्बेडकारनिफ्राय लानानै बे गासैबो टीमनि मानसिफ्रा नर्थ इस्टनिफ्राय स्टेनलि निकल्स रय गोबां मानसिफ्रा जायफोर दङमोन दिनै सिक्स सिडिउलनिफ्राय लानानै एसटि शेड्युलिं लिस्टआव सोरखौ सोनांगौ सोरखौ सोनाङा बै समनि ससिय' इक'नमिक स्टेटास जोंनि कालचार जोंनि आइडेन्टिटि जोंनि जि हारिनि आखुथाय जोंनि जि भालनारेबिलिटि बे गासैखौबो नायनानैसो एसटिखौ बानायनाय जादोंमोन दा नंखायनो दिनै बेखौ मोनसे बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल बिजनेस बायदि खालामनो नागिरनायखौ जोङो दुखु मोनदों आरो बेवहाय मोनसे खोथा नोंथाङा दाजाबदेरनानै बुंदों जे फरायसा आफादाव थाबाल' बुङो बा राजखान्थियाव फैबा बुङा बेवहाय मोननै डिफारेन्स दङ बाट जेब्लायनो नांगौ जायो बेखौ खामानि मावनो थाखाय जों थियारि दिनैनि थासारियाव जिखिनि सिसिट'आ ट्राइबेल आफादफ्रा खामानि मावदों बियो जथेस्थ' जोङो दिनै राजखान्थियाव फैबाय हिसाबै पार्लियामेन्टारि प्रसेसआव एसेम्ब्लियाव आरो कनस्टिटिउसनेल जि जुडिसियारि बिथिङाव बहा मा मावनांगौ बबेयाव मा स्कप दङ गैया बबेयाव चेलेन्ज दङ बबेयाव थ्रेट दङ बेखौ नायगासिनो दङ आरो एनि टाइम हारिनि अलखद फैनाय लोगो लोगोनो गसंथानो थाखाय जों एनि टाइम रेडि नंगौ बिथांनिफ्राय जोङो एसटिनि सायाव एबा मोनद' हारिनो एसटि होनाय आरो बेखौ लानानै जे थासारि सोलिनाय बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय